आगुनि डिप्युटी चिफ खाम्फा बरगयारि बिथाङा आगुनि एबसु बा प्रमद बर' दैदेननाय एबसुखौ माखासे सोंखारिनाय बाथ्राखौ जों नुनो मोनदों। बिथाङा बुंदों जे आगुनि जितु एबसु थानाय समावसो बिटिसिआव दाङाबाजि दावराव दावसिया जादोंमोन आरो बिथांमोननि आखाइ दंमोन होनना बुंदों। मा बुंगोन बे बेलायाव? बे बेलायाव आङो मानगोनां खाम्फा बरगयारि बिथांखौ बुंनो सानो जे जि समावनोखि जोंहा बे बर' हालामाव जिहेतु दाङाबाजि सोलिबाय थादोंमोन बे समाव बिथांमोननिनो सरखार दङमोन। बिथांमोनानो EM-GM जाना दंमोन। बे EM-GM जानाय समावनो बिथांमोना माने बे दाङाबाजि जानायाव गोबां माने रायजो राजाफोरा जिउ गोमानो गोनां जादोंमोन। बेवहाय सोरखौबा डाइरेक्ट आसि थुनानै सोरबा एबसु दङ होननानै बेखौ बुंबा जानाय नङा। मानो होनोब्ला जोङो बे जे समाव बिथांमोननि सरकार सोलिबाय थादोंमोन जे बिटिसिआव सरकार सालायबाय थादोंमोन बे समाव बिथांमोना मालाबाबो बुङाखैमोन जे जे दावराव दावसि जादों बे दावराव दावसिया बन्द जानांगौ होननानै। बे दावराव दावसियाव जिथु दाङाबाजि जादोंमोन बेयाव जोंनि बर' माहारि बा बर' सुबुं आबो गुबुन जाथिया जेरैबायदि थैदोंमोन बेबायदि बर'नि जाथि मानसिफोराबो थैनो गोनां जादोंमोन। बेवहाय बिथांमोना बर' जाथिनि जानानै बेसेबां फंसेबो बाथ्रा बिथांमोना बुङाखैमोन। 2005आव बिथांमोना सरकार सालायबाय थादोंमोन। बै समाव जोंनि बर'नि इन्टेलेक्सुवेल गोबां माने जाथिखौ दैदेनलांनो हानाय बिथांमोना 150निख्रुइबो बारा जिउ गोमानांनो गोनां जादोंमोन। बेवहाय सोरनि सरकार सोलिबाय थादोंमोन? बे समावथ' बिथांमोननिनो सरकार सोलिबाय थादोंमोन। बेखौबो बिथांमोना गोजोन थासारियाव लाबोनो हायाखैमोन। आरो बिथांमोना जि समाव सरकार सालायबाय थादोंमोन बे समाव बिथांमोना गोबां माने हानि फरेस्टनि हाफोरखौ बिथांमोना माने गावबा गावनि माने नामै बानायना लानाय जों नुनो मोनदोंमोन। दा हानि पाट्टानि बेलायाव जिथु बुंदों बिथांमोना जे हानि पाट्टानि खोथाखौबो बुंदों बिसोर, आं बेखौ नुदों ससियेल मिडियायाव जे जोङो खुनु माने हानि पाट्टा बा गुबुन जातिफोरनो हानि पाट्टा होनाय नुवाखै। खिन्थु बिथांमोना जे समाव सरकार सालायबाय थादोंमोन बे समाव अनलि 17 बोसोराव बिसोरो 20,000 खमैबो 20,000 सिमल' हानि पाट्टा होनाय नुनो मोन्दोंमोन। नाथाय जोङो दिनै बिटिसि बा बिटिआरखौ सालायनायाव 3 बोसोरावनो जोङो 1 लाखनिबो बांसिन हानि पाट्टाखौ जों होदों। आरो जोङो नुनो मोनदों जे बड'लेण्ड सोमावसारनायाव बर'फोरा सानजानिफ्राय सोनाबसिम बयबो बाहागो लाफादोंमोन। बेवहाय जि समाव बिथांमोना सरकार सालायबाय थादोंमोन बे समाव मालाबाबो जोंनि बड'लेण्ड हालामा जोंनि बिटिसिआ सानजा फारसे दावखोनांगौ बा एक्सटेनसन जानांगौ बेफोर खोथाखौ मालाबाबो बुङाखैमोन। खिन्थु जोङो दिनै बिटिआर इमप्लिमेन्ट जानाय लोगो लोगो दिनै 40टा समस्तिनिफ्राय 60टा समस्तिसिम जानायखौ नुनो मोनदों। आरो बेवहाय जोंहा जाय बे सोमावसारनायाव जिउ गोमानो गोनां जादोंमोन बेखौ मर्यादा होनाय हिसाबै जों दिनै गहपुर हालामसिम जों बिटिआरखौ माने एक्सटेनसन खालामनो हादों। आरो बे बेलायाव आरो PMGY न'खरनि खोथाखौबो आं बुंनांगोन। PMGY न'आवबो नुनो मोनदों बिथांमोना जि समाव दुखिया गोरिब गुन्द्राफोरनो जिथु न' होयोमोन बिथांमोना 17 बोसोराव 39,000 न' होदों। नाथाय जोंनि बिटिआर सरकारा 1,70,000निबो बांसिन जोङो दिनै 99% जोङो बिथांमोननो न' होनो हानाय जों दिनै बुंनो हायो आरो गोग्गाथाव खोथा। नाथाय बिथां खाम्फा बरगयारियानो फिन आरोबाव बुंबावदों जे नोंथांमोननि जे बिजाथि NDA-नि जे बिजाथि जयन्त बसुमतारी बिथांखौ बर'फोरनिल' भट मोनगोन होननानै बेसेबां बुंगोन? जों बे बेलायाव बुंनो सानो जे जों नुनो मोनदों जे दिनै बिटिआर इमप्लिमेन्ट जानाय लोगो लोगो दिनै जोंहा 4 डिस्ट्रिक्टमोन, 4निफ्राय जों 5 डिस्ट्रिक्ट मोननो हाबाय। 5 डिस्ट्रिक्ट हिसाबै जों 5 डिस्ट्रिक्टआवबो जेरैबायदि खामानि मावनो हादों, जेरैबायदि डेभेलपमेन्टनि खामानि मावनो हादों, जों दा फर एग्जाम्पल जों मोनसेल'सो उदाहरन होनो नागिरदों जे जिथु बड'फा इउएन एकाडेमि जिथु जोंनि मिशन, बे जे 50 जन जोङो IAS IPSनि जिथु मिशन लादों बेवहाय नोंथांमोना मिथिगौ जे बेवहाय अनलि बर'फोरल' गैया। बेयाव माने मेरिट लिस्टआव जोङो बर'आनो जा सोरबा दस्रा जाथियानो जा जों जाय मेरिट लिस्ट खालामनो हादों बेयाव गोरिब गुन्द्रानि न'खरनि फिसाफोरखौबो जोङो बर'आनो जा बा अना बर'आनो बा दस्रा जाथिनि मानसियानो जा बिथांमोनखौ जोङो माने सम मोनथाय हिसाबै माने एखे नोजोरजों बिथांमोनखौ जोङो माने कचिं होनानै जोङो माने माबानो हादों आरो। नोंथांनि बुंनो नागिरनाया नोंथांमोना गासिबो हारि माहारिखौ समानै नायदों। नंगौ, जोङो गासिबो हारि माहारिखौ समानै नायदों। हाबाथा होनायनि लेखायावनो जा बा जिखिनि माने
गासै बिथिङाव गासै बिथिङाव जिखिनि आसनि फोर होदों जों बर'आनो जा बा अना बर'आनो बा गुबुन माहारियानो जा जों गासैबो बिथिङावनो दस्रा माहारिफोरनोबो नोंथांमोननि बिजाथिया गमामायैनो 100% देरहागोन होनना फोथायो नामा? औ नंगौ जों 100% जोंनि बिजाथिया देरहागोन मानो होनोब्ला जोङो बेवहाय जोंनि एबार इलेक्सनखौ एमपि इलेक्सनखौ एनडिए हिसाबै गेलेगोन दा एनडिए हिसाबै गेलेयोबा जोंहा इउपिपिनि जिखिनि कर्मकर्ताफोर दङ जोंहा बुथ लेभेलनिफ्राय लानानै ब्लक लेभेलनिफ्राय लानानै डिस्ट्रिक्ट लेभेलनिफ्राय लानानै जिखिनि जोंनि कर्मकर्ता दङ आरो ओमफ्राय बिजेपियानो जा बा एजेपियानो जा जों गासैबो कर्मकर्ताखौ लानानैनो जोंहा गोबां माने मोनसे भट जाखाबाय आरो लोगोसे जिखिनि सान्थि फैबाय जों बे बर' हालामाव जिखिनि रायजो राजाफोरनो फोथायनायखौ लाबोना होनो हाबाय बे फोथायना होनानै लाबोना होनो हानायाव गोबां रायजो राजाफोरानो जोंखौ माने अनसायगोन बा गोजोननाय फोरमायदों आरो बिथांमोना जोंखौ माने जों माने 70% जोंखौ भट होनानै देरहासार होगोन होननानै आं आसा खालामो। जागोन दा।